खुलुमबाय आंनि BMC स्टोर यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय। दायो नै आं दिनैहाय नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जोंनि गेलामाल माल दैबथिंनाय। दा जोङो मालखौ दिखोनो नागिरबाय नैबे गुदामनिफ्राय। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था। दा मालखौ जोङो दिखोबाय दङ। मा सोदों नोङो? हांखो मेथाइ थिखोजोब्बाय मालखौ जोङो बे मालखौ सेन्टार बेनिफ्राय बर' गामिफोराव रानना हैगोन। ओरै नगदा सेन्टार, दावली सेन्टार, ओरैजाय सिरसा गेट। जोङो माल थिखोखांनानै जिरायना दं क'क्राझारजों थांसिगोन आरो जों दसेनि उनाव। मालखौ थिखोजोबखाबाय नै गारिया अखा हानायखाय त्रिपाल खोबथेना दं। दसेनि उनाव थांसिगोन। नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि माल होनायखौ। दा जों आलु नेगासिनो दङ। आलु नांबावगौ जोंनो। नै आलु गारिया मोनफैबाय। आलु गारि मोनफैबाय। नै बे आलुखौ जोंनि गारियाव ल'ड खालामफिनगोन। जों बेनिफ्राय आनल'ड खालामनानै बेनि उनाव दसेनि उनाव नुजोबसिगोन नोंथांमोना। जोङो ल'ड खालामनायखौ देखायथ'ला। अब्ला नोंथांमोना नायलांबाय था। दसेनि उनाव माबायदि सोरनि दखानाव माबायदि माल होयो बेखौ नुनो मोनगोन। ओमफ्राय बिदिब्ला नायलांदो। नै थांलायबाय दिनै आयं गासिनो दं नै बिथाङा। दखान गेलामालनि दा बोख्लायनायखौ देखायनोसै जोङो। दावालियाव थांगोन। बेनिफ्राय ओरैजाय सिरसा बर्डार, अरुणाचल बर्डाराव थांगोन। एकदम बरिया। नायलांबाय था नोंथांमोना। नैबेहाय गंसे दखान मोनबाय। बेवहाय लाखिनोसै जोङो। माल होलांनोसै बेवहायबो। दा नैबेयावहाय मालखौ बोख्लायनो नागिरदों। मालिकआ न' सिङावसो दं, नुवाखै। बाखि मालखौ जोङो बेलेगाव होबोबाय। बेलेगनिखौ लानाय जादिया सुटखौ। माने भिडिअ'आ गोलाव जायो नालाय, ओंखायनो बेखिनिखौ लाबाय। गंब्रै गंबासो दखान होबोबाय जोङो। नैबे गंसेयाव लाफैबाय। नैबेयावहाय नैबेखिनि मालखौ लादों बिथाङा हाजो खाथिनि बहुद माल लायो बिथाङा। गुबुन जाथियाबो माल होफैयो। मालिकआ सोंनानै लानि जोङो बेसेबां नाङो बिथांनिया सानसेयाव। हाय होनदोब्रा। बर'नि जोंफ्रुद होनो बेखौ। बेटारि नाङा, बेटारि। बेफोरबायदि माल होफैनाया जोंनि बर'फ्रा गैयानो। गुबुन जाथिफ्रासो जोंनि बे बर' गेजेर गेजेर हाबै बहुद माल होफैयो गोदोनिफ्रायनो जोंनि बे जायगायाव। जोंनि बे गुबुन जाथिफ्रा बहुद बिदिनो न' बिल्डिं बायदि लुजोब्बाय। दा जोंनि बर'फ्राबो सोलोंनांसिगौ। बेफोरबायदि रानोब्ला जों गावनि जानाय न'खरखौ सोलिलांनो हायो आरो थाइसे थाइनै। ओंखायनो बयबो सोलोंनांसिगौ बेखौ। मिल्कि बार बेखौ नों खेवखाबाय लाखानासि नोङो। बे दा थान्दा माबायाव गगा मोननाय मानायफ्रा हामजोबो बेजों। फिक्स क्लाब हिमबारलाय नों हलसेल हर 40 थाखा। आं बायनाय रेटआवनो लाबाय। दं खोमा लोबा कृष्णा। नैबे माहाजोन बुरि मोसौ दोस्लायदोंमोन। बिनि बदलनायखौ लानांगोन। आरो गैला। गिदिर जाबाय। ओमफ्राय नैबे मेरि बेयाव भायग'नि खोथा। मेरि मोनसे ना बेनिफ्राय भुजिया। मुंदाल गैला आरो खैथा मोनब्रै लाबोनांगौनो। मुंदालखौ लिरथ'ना र' मुंदालखौ लिरथ'ना।
दस्रा एम्फौ दा एम्फौ लाब्रा बान्दोल दं ना फै नै नालाय दंखायो बे बाउन्स मोनसे एकटा दं 12 piece 12 माने ये 10टा दं ये 10टा बे मोननैजों 12 मोनसे जाबाय बाउन्स मोनसे जाबाय नुडल्स मोनसे सुगार क्रेकार सुगार दंखायो होनदों सुगार बादो सुगार दे होमबा सुगारखौ बारहोनांगौ ना दे माखौ नटिस जाबाय नटिस जाबाय नटिस जाबायना सलाय मोननै सलायखौ ना होनदों माथो नांगौनो नामखौ सोंदोंमोन दे सयटस कार्टन मोनसे बे सेन्टार फ्रिसना जाबाय बेखिनियानो बे आलुखौ बखनोसै आलु बेग मोनसे गाखोदोलाय नोङो बारा लांसै उखुमसो बानायबाय माथो नोंलाय बरिया तेला साफा साफाखौ बासिनोसै दे माबा मोनसे आइजें लायलाय दोनग्रा लायथां दोनग्रा जावनोसै जावथारसैलां बालियाव लाखिबाय बर' हिन्जावफ्रा 11थासिम थाखादों ओमफ्राय ओरै आरो माल सोना फैबावबाय आलुफ्रा जोबजोबबोबाय सेरसेयावनो आरो थिखोबावबाय जों हाथायाथ' जाला दे लाबोद' बबेथिं दङ अबेहाय दङ सिंथाराव बाबा रुजोबनोसैलाय आङो नै नोंथ' रुजोबनो हाला दाखालि लावनोसैमोनबा बेखौ आं उनाव खोन्थासिगोन दाखोन्था थुनानै सोलाबो आरो माने न'खराव साबैसे दङ सानैब्रा सानैल' होमबाथ' रावबो गैया हलसेलबो हरो होनदों नामा हलसेलबो हरो बबे गामिनिफ्राय लांफैयो दरबा गामिनि माल लांफैयो दखानिफ्रा लांफैजोबो दिनै बेसेबांसोनि माल लाखिखो दिनै दालाय बेसेबांथाय 10,000सिम नांगोन खोमा नै बेखिनि लाखिबाय दिनै सान्दुं नाङाखै नामा नोंनाव नांदों नांनाया एसे दै गजोब्बाय माथो गरम साना मावखानांसिगोन गरम फिसाथ' आरो दिनै 10-11 हाजारसोनि माल लाखिबाय बेयो नङाबा जों फैयाबाथ' गुबुन हारिनिफ्रायसो लाखिबाय थायोमोन दा जों फैबाय थायो हिसाबै जोंनिफ्रायनो लाखिबाय थायो आरो एकदम हाजो सेराव बिसोरनिया गारि जेन थेन हाबजाबोयो अब्लाबो गुबुन जाथिया लामा गैयाब्लाबो जेन थेन सौसिबो सिगां समावथ' गुबुन जाथिनिफ्रायनो लाखियोमोन दा जों फैबाय थायो नालाय ओंखायनो जोंखौ आसा खालामग्रा जाबाय आरो बिसोरो जोंबो बे जाखिनि नांगौ बेखौ फन हरनानै सोंहरखायो बिनि उनाव मालखौ लाबोफायो जोङो नैबे बिथाङाबो बहुत गिदिर दखान होयो हलसेल हरो बिथाङाबो जोंनिफ्राय माल लाखियो जोंनि क्लास फ्रेन्डमोन दा बिथांनियावबो जोङो मालखौ होबाय थायो बिथाङा गुबुन जाथिनिफ्रायबो लाखियो जोंनाव गैयि मालखौ बेनिफ्राय कार्टन दंमोन जों लांफासिगोन बिथाङा जोंनो दाम मिलायनायखौ हरसिगोन जाहैदों गुबुन जाथिफ्रा बिबाबो बेलेगनो हराखै दा बर' हिसाबै जोंनो बर'नोनो हरगोन होननानै जों मोनबाय आरो दिनै दा बिथाङाबो बहुत माल लाखियो 60-30 रोजासिम लाखियो खेबसे भिडिअखौ आङो गोलाव जागोनखाय होजोबासै बयनिखौबो होजोबनो हायासै दिनै अके होमबा बिदिनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय